काउन्सिलाव आंनियाव फैबाय थादों रायलायदों खोन्थादों माबायदि खालामनो नागिरदों नाथाय जोंहा आं बुंदों जे नोंथांमोना आंखौ लाइफार होबाय आं दिनै जेलाव दङ आंहा मा बुंनांगौ दं बेनिखायनो जायफोरा बाहेरायाव दं जायफोरखौ जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि जेनेरेल एसेम्ब्लिया थान्दै महरै सायख'ना हरदों साबा बिथांमोनजों जेसे हायो रायलायबानो जाबाय बेबायदिहै आंनिफ्राय बुंबाय थादोंमोन थेवबो आंखौ लानानै थांदों आरो बेबायदिनो जिफोर थामथिम खालामबाय बेफोरखौ जोंबो मोजाङै बिजिरजों नायदों आरो सम खाबुखौ नायनानै समनि थासारिखौ नायनानै समखौ नायनानै जों गासैबो दिल्लीयाव जायफोरा दोंहैयोमोन रायलायलायनानै जों जाथोंसै फोजोबथोंसै बे जोंनि नांनायखौ बिनि उनाव आरो गोदानै नांनाया जोबनो गैया जों बबेजों माबायदि नांलांनो हायो जों नांलांफिनबाय थानो हागोन होननानै जों थि लादों आरो बेबायदिनो जोंनो एनडिबिपिनि बिथां सोमखोर गोबिन्द बसुमतारियाबो फननि गेजेरजों रायलायहरदों मारै जागोन बोरै जागोन मा खालामनाया मोजां प्रमद बर' एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो रायलायहरदों धीरेन बर' बिथाङाबो रायलायहरदों बे जों गासैबो फननि गेजेरजों जों रायलायलायनो मोनाबाबो दिल्लीयाव जियानो जाथोंसै मोजां गाज्रिखौ जों सानना लाब्लानो मा मोनदों मा मोनाखै बेखौ सानना लाब्लानो जों एकर्डखौ खालामनानै जि मोनदों बेफोरखौनो मोजां मावलांनानै आरो गोदानै सानफिननानै दावगालांनो हागोन होननानै जों गासैबो थांनाय 27 जानुवारियाव इन्डियान प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि आशीर्बादाव बा बोराव आरो इन्डियाननि नखर बिफाननि मन्थ्रिनि प्रेजेन्सआव एनडिएफबि मोनब्रैबो एबसु आरो लोगोसेनो इउबिपिअ आरो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे जारिमिनाव मख'जाथावै बर'नि गेजेराव थामथि गोरोबथाया जालाङो ओंखायनो आं दिनै बेखिनि समाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो इन्डियानि हम मिनिस्टार अमित शाह आरो लोगोसेनो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो फाइनान्स मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय गासैबो इनिसियेटिभ लानानै बे एकर्डखौ एबा गोरोबथाखौ सुक्तिखौ जाफुंहोनायनि थाखाय आं बिथांमोनखौबो साबायखर बावो आरो